नै बांगाल फाननाय बरफ जालायबाय हारसाफोरनि जानाय सिस्टेम बे हमारे तो खून में चूतियागिरी है। आप घर में ऐसा करने की कोशिश भी मत करना। खामला मावनो हाखु दाखु जादों ओंखायनो सा लोंनानै थाब थाब थांसै आलि दाननो नागिरदों आलि दैलांनि Hey guys, welcome to back my YouTube channel. दिनै दैलां बोथोरनि आलि दानैसैलाय खदाल लाबाय खदाला नायब्रा खदाला मावग्राखौ सिनायखायो बिदियावनो खदालफ्रा नै बांगाल फाननाय बरफ जालायबाय ओमफ्राय दिनै खदाल थदाल लादों माने ओइ गामियावहाय आलि दाननांगौ नामानो ओमफ्राय थाखा फैसा गैला नालाय एसे आलि दाननो होननानै खामला मावहैनो नागिरदों आरो ओमफ्राय मैयानि भिडिअआ डिलिट जाबायलै मा होनबावनो डिलिट जाबाय माने डिलिट खालामनांबाय स्ट्राइक होनो नागिरलै साबस्क्राइबार खम ना जेबो खालामनो हाया ओमफ्राय आं दा सानदों आरो खामला मावनाय फैसा मोनब्ला न'आव थांनानै 20 थाखा 30 थाखा होनो साबस्क्राइब खालामहोसिगोन आं साबास बेटा हाब्रु नांनायनि फर्मुला बियो दा मालिकनिफ्राय फैसा मोननायनि चीटिंग करता है तू चीटिंग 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 करता है तू आयो रे मा एबार बबे मालिक बे फैसा हरै नायदो एबार मोखांखौ नुबानो खामानि मावदों सोर गासिगोन एबार सोर फैला फैसा हरै जाबाय आयो थिखोनोबो हाया आयो थिखोनोबो हाया मावखा आयो दैलांनि दुब्लिया बिदिसो आयो नै बानबायबो एबारसो समायसिगोन आंना बिहामजो सरि बिहामजो होनलायलांबाय आंना बिमायाबो खामला गायखादों हिनजाव बिहै नांसिगोन र' बिमानाव हिनजाव बिहैनोसै रा आयो गोगोम साबायलै हस्टिबा बेनो जाबाय ओमफ्राय माइ दुब्लियाव जोंना नैबेयो बाजैया बेंगलनि लाजिनो आरो ओइ बाजै बेंगलनि रायलायलाय एसे माने बाद खायस' होनहरब्ला दा खायनाय ओइ सनाफोर बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामहरलाय बाजै मारै सनाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो होनहरदे आं रोङा मा रोङो जोंना बाजैया बिराद गोदै रायलायो आरोना ओंखाम उखैनायाव बे बाजैनि गारांल' खोनासंनांगौ उखैगाजोबगोन नोंसोर
गिदिर होनो ना फिसा होनो दहलाखासो ना मेरलावायाथ' देरि होनानै उननिहाय लोगोफोर मैयानि भिडिअ डिलेट थांनायाव आं ओरैबायदि मा होनबावनो इमोसन डिलेट थांनाय माने आंनो खालामखादों ओमफ्राय माने मोननै मोनथाम साइडजों धमकी फैनाय जादों आरोना ओमफ्राय बेनि थाखाय आङो एसे माने डिमटिभेट सिस्टेम जानानै आं भिडिअखौ दाननाय जादों ओमफ्राय साबस्क्राइबाराबो एसे खममोन नालाय ओमफ्राय जियानो जा आं बे भिडिअखौ लाबोफिनगोन माने माखासे गिदिर गिदिर इउटिउबारफ्राबो आंखौहाय होनहरदों माने नों बे भिडिअखौ दाननो नाङामोन मायामोन बेबायदि होनो ओमफ्राय आं भिडिअखौ आपल'ड खालामफिनगोन आंनाव दंखायो माखासे क्लिपफोरखौ आङो ट्रिम आउट खालामनानै आं भिडिअखौ लाबोफिनगोन ओमफ्राय मा होनबावनो दिनैनि हाजिरा मावनायजों आङो नुनो मोनगोन बयनिबो न' थांनानै 20 थाखाबाबो 10 थाखाबाबो बयनोबो होनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामहोगोन बे आरोना ओमफ्राय मोनसे खोथा बिफां लामा लामा पस्टारबो लागायगोन आं आंनि चेनेलनि माबाखौ मिथिबाय बेबायदि नामखौ साबस्क्राइब खालामनो थिनजोबगोन ओमफ्राय दानिया मावखांबाय नालाय ओंखाम जानोसै आरो ओमफ्राय हारसानि ओंखाम मडेल होनाय ना माबायदि दाबो गोदोनि जुगनियानो जोबाखै माने मा सानोथाय बर'फोरनो माबायदि ओंखाम होयो र' आं नोंसिनो देखायगासिनो नै जोंनो सानैजों माबायदि ओंखाम होदों र' नैजों नायलाय सानैजों जोंना ओंखामा माबायदि होदों नै ओंखाम ओमफ्राय बे मामोनलाय आसोल नैबेखौ मा होनोमोनलाय नोरसिं ओमफ्राय बे मामोनलाय थाइजौ बिलाइ नङाथ' बे जलफि बिलाइसो नायदो जलफि बिलाइ ओमफ्राय बानलुआबो माबाबावसो बानलुआ माने गुफुरबावसो बानलुआबो गुफुरबावसो ओमफ्राय बे बानलुखौ जानानै बेमारल' दाजाथोंसै होनायाबो नै जोंना सानैजों ओमफ्राय मासि असायब गियानलै हारसा जाथिबाथाय मा होनबावनो ओमफ्राय बेखौ बोरै जानांगौ आंथ' फाट्टाखौ मोना गावसोरालाय जाजायो बेदरजों ओंख्रियालायनो बेदर र' ओंख्रि फैथ'वाखै दाना ओंख्रिया सफैबाय ओमफ्राय बेदरानो गैया दरनैल' आलु जोब बेजों बोरै जानांगौ जाखो आयौ एफाग्राब आलि दाननानै आसोल मावदो दे नों जाग्रालाय मारै जायो ओमफ्राय बे जिनिसखौ बोरै जायो आंनो खोन्थाग्रो नैबे जिनिसखौ बोरै जायो मा बुस्थु जाखो बेवहाय जाबायलै रायजोफोर हारसाफोरनि जानाय सिस्टेम बे जिब्रा होबाय नों जाखांबाय ओमफ्राय आंना नायदो बेसे जिब्रा दं दाबो जाखाङा जिब्रा होबाय आरो नों आसोल भिडिअ खालामबाय थागोनलै थ' लोगोफोर दा ओंखाम जागासिनो ओमफ्राय भिडिअखौ बावनो फोजोबसै ओमफ्राय नै माबायदि भिडिअखौ खि जायोलै मानसिया दोननोसै बिदिबा